हेल' लोगोफोर खुलुमबाय आंनि चम्पा ब्लगाव फिन खेबसे गासैखौबो बरायफिननाय थाबावबाय। दिनै आङो बाक्सा उदालगुरि अरुणाचल फैगासिनो। दिनै 19 थारिख बेलासि आङो उदालगुरियाव मोनहैगोन। आङो लोगोफोरनावहाय थाहैगोन। दिनै आङो माखासे बुस्थुफोरखौ लादों आरो जायफोरानाखि सुगार पेसेन्ट बिसोरनि थाखायबो आङो माखासे मेचिनफोरखौ लानाय जादों। नायनानैहाय बेफोरबायदिनो ट्रिटमेन्ट होनोहाय बिपि मेचिनबो लानाय जादों हाइ प्रेसारनि। ओमफ्राय दायो थांगासिनो दङ अरुणाचलाव जोङो प्रग्राम लादों। स' बिनि थाखायनो जोङो ओरै हाबलांनो नागिरदों बाक्सा उदालगुरि। जायफ्रानाखि आंनि मुलि जादों सोरनोबा नांबावगौ दङब्ला आंखौ कन्टेक्ट खालामनो हागोन। आङो कन्टेक्ट नाम्बारखौहाय डिटेल्स होजोबनाय जाखागोन। दिनैहाय सोरनो मा नांगौ दिनै पसिबोलबा लोगो लानो हायोबा नोंसोरो आंखौ लोगो लानो हागोन। दिनैहाय आङो बिराद इन्ट्रेस्ट जादों मानो होनोब्ला आंनाव गोबां पेसेन्टफोर दङ बाक्सा उदालगुरियावहाय। आङो आंनि माखासे पेसेन्टफोरनि न'आवबो हाबहैगोन। आङो भिडिअ'बो लाबोगोन दिनै बिसोरो माबायदि जानानै दङ इमप्रुभ जादोंना जायाखै। आंनि गोबां प्रडाक्ट बाहायनानै दङ। दिनैहाय स'जोंसो खोथा। बिनिखायनो आङो दिनैहाय बिसिनावबो हाबहैगोन बिसोरखौबो लोगो लाहैगोन। बिसोरनि देहाफ्रा मा जानानै दं गासैखौबो आं नोंसोरनो डिटेल्स भिडिअ'आवहाय लाबोगोन आरो बाक्सायावबो गोबां बिमाफ्रा बेफोरबायदिनो कनसिभ जानाय दङ प्रेगनेन्ट जाबाय। दिनै गायन' केयार आंनि आलायारन प्रडाक्ट आरो प्रटिरिस W बेफोरखौ जानानै प्रेगनेन्ट जानाय दङ। आङो पसिबोलबा जुदि सम मोनोबा आङो बिसोरखौबो लोगो लाहैनो हागौ। स' बिनि थाखायनो दिनैहाय आङो बै चेनेलनि गेजेरजोंहाय बुंहरनाय जाबाय। दिनै सोरबाफोर बेफोरबायदिनो इनभाइट खालामोब्ला थांनायबो जागोन। आंनि जायफ्रानाखि आंनि साबसक्राइबारफोर सोरबाफोर इनभाइट खालामोब्ला बिसिनावबो हाबहैनाय जागोन ओरैनो। मेन प्रग्रामा जोङो अरुणाचलाव लादों। दिनैहाय बिसोरनि इनभाइटआवसो जोङो थांगोन। बिसोरो गोबाव समनिफ्रायनो जोंखौ हांख्रायबाय थादों अरुणाचलावहाय जोंखौ लिंहरबाय थादों। स' बिनि थाखायनो जोङो थांगोन। दिनैहाय ओरै बाक्सा उदालगुरि बेहाय थांग्रोनाय जागोन। बेनि उनावहाय जोङो अरुणाचल सहैगोन। दिनै आङो गासै डिटेल्सखौबो भिडिअ'नि गेजेरजोंहाय फोरमायजोबगोन। थांनायनिफ्राय लानानै आङो गोबां मुलिफोरबो लाबाय। दिनै गोबां निसा गारनाय आरो बेफोरबायदिनो हौवाफोरनि ब्लेक कब्रा नाइट विनार आरो बेजों लोगोसे स्किन केयार मोखांनि क्रिम नानेकानि आरो बेजों लोगोसे हाथाइ एम्फौनि कलगेट बेफोरखौ लादों आरो बेजों लोगोसे दिनैहाय गोबांथार बेफोरबायदिनो आथिं आखाइ सानाय मिजौनाय बदा मोननाय बेफोरनिबो लादों पेरालाइसफोरनिबो मुलि लादों। आरो बेजों लोगोसे आरो आङो गोबांथार बिदिनो बायदि मुलि लाबावदों। दिनै जायफोरनो नांगौ आङो स्क्रिनावहाय नाम्बारखौ होनखासिगोन नै दानो 8011591542 बे नाम्बारावहाय नोंसोरो कल खालामनो हागोन। जायफोरनो आंखौ नांगौ बे नाम्बारावहायनो कन्टेक्ट खालामब्लानो मोनगोन आरो खनसे होनबावनोसै आङो 8011591542 बे नाम्बारावहाय नोंसोरो आंखौ कल खालाम। बाक्सा उदालगुरि अरुणाचल आं थांगासिनो दङ।